गामियाव दिनै अन्नपखन दोङो न' खाथियावहा नै जोंनि आर'ज पार्टिफ्रा ग्रुपफ्रा नै आर'ज हान्जाफोरा फैजोबदो भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर मिथिगोन दायो अन्नपखन नै दालजना खाखांनानै नोंनिनो फैजेनाय दाइनोसो बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ जानानै न'खौ हांख्रायदों सिबिदों सोलोंदों नाजावदो आफा सोरजिगिरि नोंनि फिसानि बावनाय आरो फोरोंनायखौ हे आफा सोरजिगिरि दिनै धर्मसागर बोरबारा माथो बर'नि नोंनि जिउ रोंसारनि थाखाय सोरजिनाय ओंखाम दै फिथाइ सामथाइ दाइनै जानाय जाबाय हाथाय जोंनि फिसानि माननबिनि अन्नपखन दिनि ना kolom hanodo kolom baik Garis salaydo. Bibi ada usigan tayo na. Hai, Jatuh mata bibi tuh. Bibi tuh lagi jatuh bumi lagi. Jatuh kan? Jatuh. Kita ikut apa pun aja ya? Arab bayar jahakan sama mama lain. Arus sebaik dah arus sebaik juga sini negatif. Onnopokni arus lanaiman. Ayo prosad dan sini, prosad logai sini. Kaji halir hadir naik ting. Deh, muzang ya.